गिबि मन्थ्रि बिथांखिनि गेजेरजों बेरामिफोरनो फाहामथायनि चेक आरो गोरिबफोरनो आठुवा मुस्रि रानदों। 69 नं उदालगुरि बिधान सभा बियाबनि एमएलए आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनै उदालगुरि मनिटरिं मावखुलियाव गिबि मन्थ्रि बिथांखिनि गेजेरजों बेरामिफोरनो फाहामथायनि हेफाजाबनि थाखाय चेक राननानै होदों। लोगोसे गोरिब दुखियाफोरनो आठुवा मुस्रि आरो आबादारिफोरनो आबाद मावनायाव नांगौ जानाय आइजेंफोरखौ राननानै होयो। बे चेक राननाय हाबाफारियाव मिरु इउपिपिएल आरो जिल्ला इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि आरो बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। दिनै जों उदालगुरि समस्तिनि रायजोफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव बाथ्रा बेनो जाबाय जायफोर बेमार आजार गोग्लैना दं बिथांमोना साहायज्य नांगौ होननानै बिनायनो दरखास्त होनायखाय बिथांमोननि दरखास्तखौ बिबेचना खालामनानै चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय जों साहायज्य होफैनाय जादों। एबार जों 23नो चेक होनाय जादों। खोब सिरियास बेमार केन्सार आरो किडनि ट्राबल जानाय बायदि बेमारिफोरनो होनाय जादों। बेनिफ्राय बेनि अनगायैबो जों एबार आबादारिफोरनि थाखाय एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे आबादाव बाहायग्रा बेसादफोर होनाय जादों। बाराना 10 जनसोनो होनाय जागोन। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो थांनाय सरकारनि समावनो बायनाय आठुवा गुदामाव गोग्लैसोना दंमोन बेखौ जों दिहुननानै राननायनि बाथ्राखौ आरो प्रत्येक प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ जों लिंहरदों जाहाथे बिथांमोना गाव गावनि प्राइमारि राननानै होनो हायो। आठुवाया जथेस्थ' गोबाङैनो दं। आं सानदों जोंनि गोरिब न'खर जायफ्रा बायनानै लानो हाया बिथांमोननो होनानै बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामनो हागोन। जों सरकार थासान्दियाव रायजो राजानि मोजांनि थाखाय जिखिनि हायो जिखिनि सरकारनि आसनिनि गेजेरजों जों जिखिनि हायो बेखिनिखौ मावलांबाय थागोन। सरकार हिसाबै गुबुन जायगायाव थानाय जिफोर जेंनाफोरखौ जों बोस्रांनो नाजालांबाय थागोन आरो बेनि थाखायनो जों रायजोफोरखौ खावलायनो सानदों जे सरकारजों अरायबो जगाजग लाखिनाय खामानिखौ मावगोन बेनिखाय खावलायनाय जाबाय। मानोना सरकार आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मोजां जगाजग थायोबासो जों ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हागोन। सार आरो जौगानायनि बिथिंथिं नायोब्ला सारनि समस्थियाव गोबाङानो बुंनाय बायदि जौगानायनि बेलायाव जेबो खामानि जायाखै आगबाराखै होनना बुंदों। बेनि सायाव मा बुङो? बेयो अपोजिसनफोरनि सेराव थांनाय 2 बोसोर जिथु कमप्लिसन जानाय बे कमप्लिसन जानायनियाव जोंनि समस्थियाव बेसेबां मा खामानि मावदों बिनि जों टटेल मोनसे मावदों 200निख्रुइबो बांसिन जों खामानि मावदों। स्किम लामा स्कुल रिपेयार खालामनाय कमिउनिटि हल लुनाय पायखाना पाब्लिक टयलेट लुनाय बेबायदि हिसाब खालामनाय 200निख्रुइ जों बांसिन खामानि मावदों। हयथ' बिपिएफनि राजत्वनि समाव 5 बोसोराव बेसेबां खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो आं बुकलेट दिहुनदों बेखौ फरायनानै रायजोफोरनो बेखेवना होबानो रायजोफ्रा नुगोन थारैनो इउपिपिएल सरकार थांनाय बोसोरनैयाव खामानि मावदोंना मावाखै।